हेलौ लोगोफोर दिनै आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आं दिनै थांनो नागिरदों गामियाव जोंहा दिनै जा फंबायनि हाबाया मोनफैबाय दिनै दा मोनायाव हाबा दानगोन ओमफ्राय गाबोन निमन्त्रन दं आरोना माने दा मोनायाव हाबा दानगोनखाय जोङो नै फैखाजोब्बाय गासिबो नै बेग सेग लानानै जि जोम लानानै नै बेग लाना फैखाबाय जि गुदुं लाना फैखाबाय ओंखायनो माने थाब फैखाबाय आरो ओमफ्राय आं फैखांखाबाय खनसे आरो दा बिसोरखौ लाना फैबाय आंनि दुगैस्रां लोबस्रां दा मोनायाव रेडि जाना फैखाबाय आलासिफ्राबो फैगोन नालाय हिन्जाव गोदान लागोनिफ्राय फैगोन आखाइ हमनो ओंखायनो एसे देरि जागोन फैनाया ओंखायनो गानै जोमै मा फैखाबाय आरो ना बेगाव लाना फैखाबाय एसे देरि जागोन नालाय फैखाबाय रेडि जानानै आलासिफ्रा मोनफैजोब्बाय न'निफोरखौ सोर जोंहानि न'नि जाथि बंस'फोरखौ नायदो दा सोर सोरा जोंहानि न'नि जाथि बंस' ओमफ्राय गोजान गोजाननिबो दं आरोना बिसोरखौ देखायगोन आरो साफ्रोमखौ फारि फारि थ' आं देखायलांबाय थानोसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय गासिखौ नुजोबगोन दिनैनि प्रग्रामखौ गासिबो आं बे मोनसे भिडिअ'आवनो लाबोजोबगोन थ' गाबोन एक्सट्रा जागोन आरोना थ' बिदिबाथ' नायलांदो गासिबो चेल' थ' आं हाबानि लांगोनायाव मोनफैबाय नैबे गेटआ नैबेनो आरोना नैबे उननियानो गेटखौ माबायदि बानायदों माबायदि साजायदों आं देखायनोसै खनसे नायलांबानो जाबाय आरोना गेटखौ नैबेबायदि बानायबाय बारा हाइ फाइ बानायाखैबाबो सिम्पोल डिजाइनाव बानायबाय आरोना दसे उनाव हिन्जाव गोदान लागा सफैसिगोन बेनिखायनो नैफोर बुस्थुखौ रेडि बानायना दोनखाजोब्बाय आथिं सुग्रा थालियाव जेवारि धुप सावना दोनखाजोब्बाय लारि लारि हिन्जाव गोदान फैगासिनो हिन्जाव गोदान फरायनो थाखाय रेडि जाखाजोब्बाय आरोना बिराद बहायखाजोब्बाय कहाँ जाएगा बोलिए इंटरव्यू जा रहे जोंनि ब्रह्म धोरोमारि खान्थिजों हाबा दाननायनि मन्दिरखौ नैबे रोखोमनि बानायो आरोना एसे सिम्पलिब्लाबो एकदम मोजां नुयो माबाखौ महरखौ थ' नैबेनो माबाया बन जाबग्राया एसे गोजाननिफ्राय नैबे मन्दिरनि लुक्सआ नैबेबायदि आरोना एसे मोजाङै देखायनोसै आङो मोजां नुदों दा गामिनि ओंखाम संग्राफ्रा एकदम संगासिनो दं नै मोनजोबसिनानो गासिबो रेडि जाजोब्बायानो बिसोरबो मोनफैसिगोन नालाय बेनिखायनो आङो एकदम खाथियाव देखायनोसै बिसोरनो मा मा ओंख्रि संदों मा मा आइटेम बानायदों देखायनोसै आरोना संग्राफोरनिखौ नायलांबानो जाबाय ओइ अरिजिनेल ओंख्रि गैया जोंनि थास' बिथ'राय आरो नाफाम नैबे मागुराम संग्राया आदसा मागुराम ना मागुराम मा होदों बेयाव नाफाम होबाय ओमफ्राय थावजों एवफ्रामग्रोबाय सिगाङाव दैजों होबाय नाफाम होबाय बरिया जाबाय आरोखि 3 केजि होखादों 3 केजि नाफामखौ ना गोरानबो दं नामा ना गोरान गैया सिमोननिफ्राय लाबोनाय 3 केजि अरिजिनेल पियर माथो बिदिबा मुथिरामा लाबोदों आरोखि पियर माथो बिदिबा पियर बुस्थु नैबेफोरथ' ओंखाम गोजासो नङा होमबा नैबे ओंखाम नैबेलाय नोंनालाय मा मैखुन नामा थालिर मैखुनजों बिदि मोनजाफेरामोनलै सुथि हाबायाव बिराद बरिया आलासि दाहरो नालाय सबाइफोरनि आलासिफोर दाहरनायनि खोथा ना आदसा बिसोरल' मोजां नामा जों मोनजाया गामिनि गैया आलासिफोरखौल' जों जाग्रा खुगाराबो मोनजाबावासो जोंबो मोनजाया जों साखिग्रोंलै मोनजायाबाबो मोनजाया ओरैनो मा अनला जागोन अनलाजों नाथुर ओंख्रिया खिन्थु खोनानायावनो एकदम बोरैबा माबाय दै ओंख्रिखौ खिन्थु अनला थालिर मैखुन मा होनदों ओमफ्राय बेयो थास' बिसं नै बेलाय मा बुस्थु अनला गुन्दै अन गुन्दै बेलाय मा बुस्थु अमा बानायहांदों बेयाव अर जरायगासिनो अमा बेदर ना इयो ओमफ्राय नैबेलाय मा खायथा गासिनो गोरौगासिनो नै खायथानि आइटेम नैबाव मैथा जोंना बेलाय मा तेलनियालाय मा आइटेम ना अर गैयै एवनाय आदसा माबायाव बोरियाव एवनाय नै इयाव माखासे आइटेम दं आरोना मस्ला मस्लिनि आइटेमफोर नै गोथां दसे उनाव होसनसिगोन ओरै ना खर' बेखौ मा खालामगोन ना खर'खौ उवालाव गामोन एवनानै दुन्दियाजों आइटेमफ्रा खिन्थु देन्जार आइटेम बानायलै नै मा आरो मा खोनालायखो लाफाजों आरो नाथुर गोरान गंगार दुन्दिया नैबे नाथुर गोरान नैबे हाइजें नै ना गोरान माबाया नाथुर गोराना माबायाबो एकदम रेडि जाना फैखाबाय गानै जोमै औ दे हिन्जाव गोदान लागो सफैखानोसै नालाय एसे रिहार्सल खालामदों आरोना माबायदि जागोन गोबावजोंसो खनसे दामनाय जायो ओंखायनो माने एसे खोनासं खालामना लाखादों जोंना
नै बैराथिफ्रा रेडि जाबाय फै लासै लासै फै फैगासिनो नै बैराथिफ्रा रेडि जाबाय बरायनो बरिया थाबाय दे माबायदि मोननो गोसोखौ खनबेसे बैराथि जाफेरखो खननै खनथाम जाबाय ना दे बरायनो रेडि जाबाय हाबायावथ' बैराथिफ्रा बिराद मोसायोलै मोसानो रोंना रोङा नोंसोरो उननिफ्रालाय उननिफ्रा मोसानो हागोन हाया मा बोराबनाय बायदिखौलाय हाब हिनजाव गोदान लायनायाव बोराबा बोरै जानोलै ओइ नै उननियाय नै बिदिबा जानाय नङा बाज्ल' बाज्ल' मोसानांगोन हिनजाव गोदाना मोनफैथ'वाखै एकदम ओरै आस'ल सोलिगासिनो नै माने थासारिफोर एकदम गोगोम खालामदों आरोना माबानानै फैथ'वाखैबाबो हौवा गोदाना ओरैबायदि रोनो रोनो जानानै दङ ओरै गाहायावथ' नायजाया नै बरायनो रेडि जानानै दङ हिनजाव गोदान लागोनि गारिया सौफैबाय नैबेनो आरोना आरो गंसे दंबावो उनाव बिसोरबो लाखिजोबनाय खनसेनो हिनजाव गोदान लागोनि बे नै आरो Siapa? Coba. Tuh, awet. Langsung. Sopi mana coba? Nih, mak, ini orang lagan nih, Pak. Sopi juga. Kunci kan? Oh. Kari kunci aja sampai? Kari kunci. Oh, tuh bawa. Mana tahu kari kunci lah? Tuh bawa. Siapa lagi bawa? Masa? Hei! Migasnya nih, nggak mau ready ya teman. Gue khawatir juga tidak terasa keber nah. Papa mana? Jam sekolah pekerjaan ini ready panen terjebak. Coba panen mudah deh, awal dan nasi nah, lele. Napoli da sini sorun olmaz ver. Sokuy bay. Sokuy bay. सफैबाय मोजाङै मोजां सफैबाय दा जेबो दिगदारथ' जायाखै लामायाव दे दै लोंगोन लगायबाय आरो बेयाव माने मान होग्रोनो नागिरदों आलासिफोर फैनानै गय जरा फाथै जरा आलारि बाथि सावनानै धुप धुना लगायनानै लास्टआव मान होबाय आरोना गिबियावनो बिनि उनाव उननि हाबाफारिखौ बिनिफ्राय जागायलांसिगोन जोंना बाबा मोनियाबो रेडि जाखाजोब्बाय आरोना रेडि जाखाजोब्बाय ना जोंनि थाखाय नोंथांमोननिफ्राय पारमिसन बिनो सानदों बाहाय नोंथांमोना पारमिसन होयोबा जों बे काजनि खामानिखौ जों आवगायलांनो सानदों आरो आबादारिजों लोगोसे बे खामानिखौ मावफालांनो नागिरनायखौ आं एसे आखु मोनदों आरो जोंनि गोसोआ बयबो गंसेयाव थासिगोन नालाय बेखौ माने मोनसे जायगायाव मोननै खामानिखौ मावबा एसे गोबां नुयो गतिके हाबा जाखांनायनि उनाव जोंनि बे गोथार जुलि समाव
गामि दरनैजों सावरायनो गोनां बा बर' हारिनि जा नेम निथि सावरायनो गोनां बेखौ सावरायबाय थानांगौ बे समाव नङाबा समबो मोना नालाय जों बेखौ उनाव गोजोनै सावरायनोसै ओंखायनो आं हाबा जागोन दानजोबनायखौ लुबैदों आरो थांसै दरखंआव ना जोंहा हिन्जाव गोदान दिहुनसिगोन बेखौ आं नोंथांमोननो देखायसिगोन माबायदि दिहुनो हिन्जाव गोदानखौ नायलांबाय थाबानो जाबाय उसुबिदालै आंहा बिरादनो बेवहाय जाथारो मा होननानै फट' लाबाय थानो होमबाबो उपाय गैयाना नोंथांमोननो देखायनांगौ जिहेथु ओंखायनो लाथारनोसै आङो खनायाव थानानैब्लाबो गामिखौ दैदेनबाय थानाय आफादगिरि नेहाथारि आरो गामिनि रायजो राजा मानगोनां आइमोन आफामोन दिनैनि बे गोथार हाबाफारिनि हेलौ हाय स्टार्टिं जागासिनो जयग होनाया फार्स्ट टाइम आं लाइभआव दिनै माने ब्रह्मनि हाबा दाननायखौ माने आयु नमो नमो दे खुलुम ओम आयाहि वरोदे देवी त्रयक्करे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसां मातु ब्रह्मोजनी नमोस्तते पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूप गुरुग्नि गुरु आइ आफा जिउ जिउमा महराव खुलुमो आइया 24 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 26 अनजालि मुस्लिमा मैनामती बसुमतारी पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूप सोरजिगिरिनि अननाय आरो बिनिनो सोरजिलु नेम आरो सुबुं माहारिनि समाजनि जुलिनि नेम बादियै दिनैनि बे गोथार रासु बसुमतारी नों आंनि फिसाखौ गोसो गोरबोजों आजावदो इसोरनि खाथियाव आंनि आरज जाहाथे नोंसोर सानैबो अराय सम आलो गोजोनै रायजो मोनजालायो बै दोंसेखौ हिनजाव गोदान बेनिफ्राय नैबे आसिजों फुननानै गेजेराव फुननो जाबाय खुलुमदो दाना गासिबो हाबानि साखि आरो गासिबो इसोरनि गासिबो साखियाव हाबाखौ दाननाय जाबाय ओरै बयबो दंजोबो ओरै बे गामिनि गोजा नोंसोरलाय मानो फैखो हाबा नायला
न'आव मोसौ गलि मा गलि नायहैनांगोन ना दे दा मोसौ खाना फैफिन ओंखाम जानांगौ बोथिसे जै होआखै बिसोर मोसायाखैबो दहाय दा मोसागोन गाबोन मोसालाना हा गाबोन बबे समाव मोसागोन हिनजाव गोदान बर'नियावसो मोसायो माला आइ आफा जिउमा नोंनो नुजायै गुन गैयै नुजानाय गुन गोनां गोहोथाम गुनजों थाबायनो गोरों रोङै गासैबो जिउ जिबिखौ लानानै नों सासेयानो बे बुहुमनि जेरावबो आबुं महराव गोसारनानै दङ नोंखौनो आबुं जोंमा महराव खुलुमो माहारिनि समाजनि जुलिनि नेम बादियै नों जोंमा गुरुखौ साखि दोननानै नुजाफैनाय आइ आफा सुबुं समाजखौ साखि दोननानै सलसलि गामिनि थागिरि मानिनां मुस्रि धार्मिक बसुमतारीनि थामथि फिसा हौवा मुस्रि रासु बसुमतारीखौ थैस' थांस'नि थाखाय अराय जिउनि थाखाय आं दिनै आंनि सासेल' फिसाय महरै खर' गंग्लायै आजावनानै लाबाय आइ आफा गुरु दिनैनि बे गोथार लग्नआव नोंनि अननायजों नोंनि गोसो बादियै नोंनि सोरजिलु धोरोमनि नेमखौ लाखिनो थाखाय सुबुं माहारिनि समाजनि नेम बादियै नों जोंमाखौ साखि दोननानै धोरोमखौ साखि दोननानै नुजाफैनाय आइ आफा सुबुं समाजखौ साखि दोननानै नों जोंमा गुरुनि खाथियाव आरज गाबखना खर' गंग्लायै सत तिनि सत बांसा लानानै गावनि असे गोथार गोसो गोरबोजों फोरमायोदि जों सानैजों महराव गले गले खुलुमो स्वाहा स्वाहा होनबाथाय एसे गेजेराव मोनहायोबा गेजेराव मोनबा ओम सरासर ब्रह्मणे स्वाहा ओम पूर्ण परब्रह्म ज्योति रूपाय स्वाहा
जयग' होनाय हाबाफारिया जोब्बाय बिदाय लाबाय आरोना बयबो खुलुमस्रांबाय बयबो नै खेबसेथ' बावग्रा र' बेनो लास्ट नङा होमबा दानिया दामग्रा देग्राफ्रा दामनो हासिगोन बैराथिया एसे आगोल जादो बेखौ खनथाम गिदिंनानै जि जायगायाव थिसनगोन बेयाव थिसनलांगोन Así de गासै हाबाफारिया जोब्बाय जोबनायनि उनाव हाबानि हाबाफारिया जोब्बाय आरोना बिनि उनाव नैबे जा निरिट बसनाय हाबाफारि दं बे हाबाफारियाव बोरै मा जगारखौ लादों आं नोंथांमोन देखायनोसै नायबानो जाबाय नैबाव आलारि बाथि गंनै गय फिथाइ जरा फाथै जरा लाइजौ होनानै रेडि खालामनाय जाबाय आरोना निरिट बसनायनि थाखाय निरिट बसनाय आरो मार माइबार हाबाफारिखौ जागायबाय मानगोनां ओनसोलनि गामियावनो जाया सोरबा न'सेनाव नङा न'सेनाव बे बेलायाव जोंना एसे बर' हारिनि गेजेराव एसे उल्था माने एसे गोनो गोथो जालायबाय थायो दा बे नेमनि बिखयै आं सुंद'यैबाबो जों रायज्लायबाबो बेयो माने एसे जोंनि नेमनिसो थानाय नङा हिसाबै सुंद'यै बुंलांसै आरो दा गिबियावनो जाहैबाय जों खामफ्लायखौ मानो लानांगौ जाखो बे गोदो गोदायनि जोंनि बे थानजुलुखि नेम निथि बानायगिरिफ्रा ओरैबायदि मोजां जों दिनैसिम बिसोरखौ बाख्नायनाय गोसोखांनाय रावबो जाया आं दिनै गोसोखांदों बे बेलायाव बिथांमोनखौ जे बिनिखायनो खामफ्लायखौ लानाय जादों खामफ्लाया मोनसे मान होनाया बेनो जाहैबाय साब सिखन जों सोरखौबा मान होनो नागिरदों बेखौथ' हायाव होबा जानाय नङा निस्सय दा बेखायनो बै समाव जांग्रांग्रां मोनसे महर गोनां खामफ्लाय गाम्बारि खामफ्लाय जालायनायखौ लानानै बेनो मानखौ बावनाय जादों थानाय समावनो निरिटनि नामावथ' थफ्ला बानायनाय जादों बेखौ मा समाव माबा दान लाबोगोन नांगौ एसे उसुबिदा मोनगासिनो मोनदों मानो गोनां गामिनि
आफादगिरि आरो रायजोआव आरो जोंहा मोनसे नुनायाव मानसिया साननो हागौ आङो माने आंखौ साननो हागौ दा आं माने आसल बिमाया हिनजावसा सानि बिमानिफ्रायसो बिबायदि जादों आं माने इसानि दा जानायखौ हिनजावसानि बिफानि न'निसो हौवा आङो दा आं बिमाया बिमानि नांथारगोन साननो हागौ आंखौ नुनायाव आंहाबो उसुबिदा मोनोना ओंखायनो आं बेखौ आं माने नाजावनो हाया बादि मोनदों थारमाने बे बुस्थु सोमोन्दोआव भुल दं हारसानि बा पेहा पेहि बेफोरखौनो लिरनानै कामेस्वर ब्रह्मआ लादों नालाय दा बेफोर नियमनिथिखौ खालामनांगौ बे दा फैबाय थानाय गथ'फ्रा जेबो मिथिया ओंखायनो बेफोरखौ देखायलायदोब्रा मा लांदोलै बिलाइबो होना मा संबा गोबावनि उनाव जोब्बाय आरोना एरिट बसायनाया खामानि आरो बिराद गोलाव जादों माबाया थेवबो देखायजोबासो आरोना देखायजोबा बिराद गोबाव जायो मोजां गाज्रि रायलायनाय जायो नालाय दा बेफोरखौ देखायजोबनो हायासै आङो गुसुङै देखायबाय आरोना देखायनोमोन उनाव जानाय लोंनाय सोलिसिगोन जानाय जेनेबासो आलासिफोरखौ जानाय लोंनाय एसे देखायनोसै ओंखाम जाग्रायाव आलासिफ्रा ओंखाम जानो जिरायजोब्बाय ओरैबो नै ओरैबो जिरायबाय ओरैबो जिरायबाय नै ओरैबो जिरायबाय आरोना ओंखाम जानो जिरायजोब्बाय बयबो बेदरा मोनबायना दे लोङो लोंनांगौलै बुहुद गोबाव नेनांबायना दे मोनबाय दे जेबो लाया नोंहा ए लाबाय ओरै थोरसि मोनग्रोबाय मा मोनाखै नामा ओंखामा जौ लोंना लोङालै लोङा ना बे सेंग्राफोरा लोंनालै हामा देनां देरबा लों फैसा मोनाखै ए खालिसो र' फैगोन लासैनो ओइ खुस्रा खुस्रिफोर बाब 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 नै गथ' खुस्रा रायजो नोंसोरलाय मा डिपार्टमेन्टनि गोजाननि हा गोजाननि दा डिपार्टमेन्टखौ खोन्थादोब्रा ओंखाम डिपार्टमेन्ट रेडि दं आरो लास्ट माबा फैबाय आरोना एकदम हिनजाव गोदान लागोआ थांनो ओंखारबाय बिदाय लाबाय बिदाय होबाय आरो हौवा गोदान हिनजाव गोदाना गावसोरनि बिदाय होबाय सोलोंस्रांबाय गाबबायसो नामाब्रा उनावलाय गाबबाय खोमालै हौवा गोदाना बरायनानै हगारहरसिन आरो बेखौ बिदाय जानाय बरायनाय मा होनो बेखौ बरायना लाफैसिगोन लामासिम बरायनानै लाबोदोंमोन एबार बरायनानै लाफैसिगोन आरो लामासिम जोब्बायना जानाय लोंनायफ्रा माबोरै जाखोथाय मोजाङानो ना दे गोबांथार आइटेमा गोबांथार दे मोना मोना आथुर बिथुर जाबाय मोजां जादों ना दे नै हिनजाव गोदान लाबा मोसालांबायसो माथो सेंग्राबो थांदो लाबाय जाबाय ना जाबाय दे जानाय लोंनाय माबायदि जाबायथाय मोजाङानो जादों दे गोदान लागा जा रंजालांबायलै नै खाम सिफुंनिबो देंखोथ' ओंखायनो माने थानो हाया गोदोनि गुबै खाम सिफुं देंखो माबायानो बेलेगखा माने सोदोबफोरा माने मोसानो मोजां जाखायो नालाय ओंखायनो सोदोबफोरा माने मोसानो जाखायो बेखौथ' गाबलांनो गाबलांनांगौ नङा होनबा एसे खामनि सोदोबजों माने थानो हायिनि मोसानो मोसाहैदो फिसाला मोसायाबा फिसाला
Hello! Hey! आलासिफोरखौ हगारखांनानै गामिनि रायजोफ्रा बोथिसे जास्रांबाय आरोना नै ओंखाम बयबो जाबाय बोथिसे स्रांनो नै आमाखानि दारिखौ नाय दारि गाबसें सोरनावबा दंबा लाबोजायो आरो जोंहानाव बिराद भेकेन्सि खालि दं भेकेन्सि दं कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हायो कन्टेक्टखौ आं स्क्रिनाव होनो हायो सोरबा जुदि माबा दंब्ला बिराद भेकेन्सि खालि दं बिसिनाव मोनथाम पस्ट मोनथाम ओरैनो माबाखौ खोन्थानो हागोन नामा जेनेबा मा मा कुवालिटि नांगौ कुवालिटिखौ खोन्थानो हागोन एसे कुवालिटिफ्रा बेनोसै जोंफोरनावलाय आरो माथो मोजां कुवालिटि थानो नोंनाव थानायखौ नाङै बै फैनो गोनांखौ एप्लाइ खालामनो गोनां मानसि गैया बिदि गैया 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 आरो जेबो गैयाबा मा जायो आदसा बिदिबा मोजांसो दे होमबा कन्टेक्ट खालामसिगोन होनबालाय नामा होनबा खालामजायो